Btrआव बिसायख'थिनि दोहौ जाय दोलोआ गोहोआव फैगोन जाय दोलोआ सरकार दागोन जाय दोलोआव थानानै लाइमोन आरो गोजोन खौसेथिनि खामानि मावनो खाबु मोनगोन बे दोलोखौनो बासिख'नानै लागोन बिटिआरनि लाइमोनफोरा आरो बेबायदिनो इउपिपिएल दोलोखौ सायख'नानै लादों बिपिएफनि गोबां लाइमोनफोरा बिटिसि बिसायख'थिनि सिगां बिपिएफनि गोबां लाइमोनफोरा बिपिएफ नागारनानै आरो बिपिएफ दोलो नागारनानै प्रमद बर' बिथाङा लाइमोनफोरखौ लानानै जा मावदों जा सानदों बेखौ नोजोर होनानै 40 नं रौता बियाबाव मावफुं सोद्रोमा डक्टर निरुत सरगियारि बिथांजों बिपिएफनि 19 लाइमोनफोरा इउपिपिएल दोलोआव आखाइ हमफैदों। आरो जाय बिथांमोना बिपिएफ नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैदों बिथांमोना फोरमायदि आथिखालनि प्रमद बर' बिथाङा जायबायदि बड'फा सुपार 50 गियान सोरां बिथांखि आरो गोबां मिशननि गेजेरजों खामानि मावगासिनो बेफोर मोनफा मोनफा बिटिआरनि जौगानाय लाबोगोन। आरो फैगौ बिसायख'थियाव प्रमद बर'नि दैदेननाय सरकारखौनो लाबोफिनो थैथां खामानि मावगोन होननानै इउपिपिएल दोलोआव जगदान जानायनि उनाव फोरमायो। दिनै जों रौता हालामनि हिसाबै जों दिनै प्रमद बर' दैदेननाय सरकारखौ मोजां मोननानै बिनि माखासे मावनाय दांनायखौ मोजां मोननानै जों जगदान जाफैबाय आरो भबिष्यतआवबो जों बे हान्जाखौनो देरहाहोनानै समाजनि थाखाय मोजां खामानि मावनो थाखाय जों नाजागोन। रोखोमै जों बे हान्जाखौनो देरहाहोनो थाखाय गुबुन हान्जाखौ देरहाहोनो थाखाय जों खामानि मावलाङो। जों सिगां साफ्रोमबो दा बेयाव थानायखिनिया जोंनो बिपिएफ हान्जानिफ्रायनो फैनाय आरो गुबुन हान्जानिफ्राय गैया। जों सिगांबो जों बे बिपिएफ हान्जानिफ्राय दंखायोमोन 15 बोसोर जों दिनै थाबोबाय आरो दिनै जों 15 बोसोर थासेयावबो जों दिनै गारना फैनायनि माखासे जाहोनबो दङ। बे जाहोनखौ जों ससियेल मिडियानि गेजेरजों गासैबो फोरोंजोबला माखासे जोंनि गोसो गोरबोआव थांनाय 17 बोसोराव बेबायदिथ' जेबो इसु गैयामोन बिसोरनियाव जेनेबा जों गारबोनाय जिहेतु हान्जा बिसोरो माखासे गावबागाव सार्थ बेखिनियानोमोन ओमफ्राय बाखि आदार्स रायजोनि थाखायथ' बेफोरबायदि मोजां खामानि मावनायखौ जों नुखायाखै आरो जोंखौ सुबिदा होयाखैमोन। जों दा जोंनि इउपिपिएलआव हाबनायनि जाहोना जाबाय जों जेनेबा इउपिपिएल दोलोखौ जेनेबा जों जमाहै जि हायो जेनेबा जगदान होनो थाखाय जों सापर्ट होनो थाखाय दिनै जों बिपिएफ दोलोनिफ्राय ओंखारबोबाय आरो जों उनावबो जों जेनेबा इउपिपिएल दोलोखौ जों अरायसम जेनेबा जगदान होगोन होननानै जों खोथा होनाय जाबाय। आं बिपिएफ दोलोनिफ्राय जगदान जानो फैदों। आं दायो बुंनो सानो दा जों जेरै बिपिएफ दोलोआव जगदान जानो फैदों गासैखौबो लोब लोब फैनो खावलायनाय थाबाय।